जोबोद दुखुनांथाव घटना बेयो दा बैसागु बोथोराव बयबो रंजादों बाजादों मोसादों मेथाइ खनदों गोदान बोसोरखौ बरायदों बे समाव मैया रंजाफुनाय हर समाव दुखुनांथाव भाबै बे गामिनि बेनु चन्द्र राभा बिथाङा बिराद सिम्पोल मावनानै जाग्रा गोरिब मानसि बेखौ हरनि 10ता साराय 10तासो समाव गावथारनानै थांबाय जोबोद दुखुनांथाव जों बिटिसि जानानै बिटिसिनि चिफ जानानै आङो गोख्रों रावजों सोंखारियो आरो सरकारनाव दाबि खालामो बेबायदि मानसि बुथारग्रा हान्जाखौ थाबैनो हमनांगौ आरो सास्ति होनांगौ आरो बेवहाय दिनै जे रोखोम सिन नुदों बेवहाय खुनु संगठन खुनु जाति बेवहाय लोब्बा गैया मानोना जे हाथियारखौ बाहायदों बे आखाइजों बानायनाय सिलाइ आखाइ बानायनाय सिलाइखौ बिसोर बाहायनानै बे राभाखौ गावथारदों दा बेजों प्रमान जायोदि बे बेक्तिगत भाबै बे जिनिसखौ खालामदों हयथ' बेवहाय मोननै खारन थानो हागौ मोनसेया बेक्तिगत सत्रुता माबा गोदोनिफ्राय सत्रुताबो थानो हागौ माबा थानो हागौ आरो मोनसेया बेहा जे साहा बागान माबा राबार बागान दं बायदिसिना दं बेवहाय थाखा मोनगोन होननानै हयथ' फैसा बिदोंमोन बे फैसाखौ मोनैयाव हयथ' बेखौ गावथारदों बे मोनसे जानो हागौ आरो ओंखायनो आं दिनै खावलायो बेबायदि जघन्यतम खामानिया जोंनाव जानो नाङा बिटिसिआव दिनै सान्ति फैबाय गोजोननाय फैबाय दा बयबो खौसेयै थांना थानांगौ ओंखायनो दिनै बे मेडियानि गेजेरजों आं बयखौ खावलायनो रायजोखौ बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ बेवहाय राभायानो जा बर'आनो जा आदिबासियानो जा गार'आनो जा बयबो खौसेयैनो बे सत्रु जोंनि समाजनि सत्रु देशनि सत्रु बे मानसिखौ हमनायनि थाखाय बेब'स्था खालामनांगौ आरो बयबो गावबागाव गामियाव रायजो राजाफोरखौ सिन्था खालामनानै बेखौ नागिरनांगौ संदाननांगौ मानोना बे मानसिफ्रा गावथारनानै बुथारना सिरि थानाय नङा एसे एनै लोंनाय जानायसो रायलायगोन ओंखायनो बेखौ संनानै दिहुननांगौ प्रत्येक गामिनि मानसिफ्रा बयबो संनांगौ सिरि सिरि संखुमानांगौ आरो लोगो लोगो एडमिनिस्ट्रेसन खिन्थानांगौ मथथे बेबायदि जघन्य खामानि मावग्रा पापि मानसिफोरखौ जेरैखौ हमनांगौ सास्ति होनांगौ आं बेखौ पुलिस अफिसाव दाबि खालामदों जों बेखौ रायलायगोन आं दा थांना चिफजों रायलायहैगोन चिफजों खिन्थाहरखाबाय आङो रायलायहैगोन आरो बेनि थाखाय जों बेब'स्था लागोन बे घटनाथ' एकदम मा होनो दुखुनांथाव घटनाथार बियो दा जों बयबो मिन्थिगौ जे गोदान बोसोरनि रंजानाय दिन दा बेबायदि रंजानायाव बे न'खराव जे बेबायदि दुष्कृतिया गावनानै थांदों बे जोंनि मानब समाजनि जुदि मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा बे जाय गावजादों मानसि बे आंनिनो फंबाय जायो जोंनिनो बंस' बेनि नामा बिनुधर राभा बे ओरैबायदि मानसि सादा सिदा मानसि रावजोंबो नांलायनाय खमलायनाय बेखौ गैया आं उन्दैनिफ्राय मिथिगौ आरो बियो जिखुनु जातिनि सभा समिति मेल मिटिङावबो थाङो आरो रायलायनाय खुब खम रायलायो बियो रायलायनाय रावजोंबो मा होनो माबा खोब नम्र भाषाजों रायलायो आरोखि बियो जेबो रावजोंबो हेंथा हेंथि भाषाखौ बे रायलाया आरो बे जों मिन्थिगौ बेनि न'खराव बे हालेवनानै खुनुरुखुम बिसि फिसाय फोथांदों गथ' गथायखौ लेखा फोरोंदों जेबो गैया बे हालजोंनो हाल कृषिजोंनो जायो बेनाव बिल्डिं गैया जेबो गैया 100-150 बिगा हाबो गैया बेनाव लाखपतिबो नङा दा बेबायदि निरह मानसिखौ गावनानै फोथैलाना बे जोंनि समाजनि जुनै अन्तत दुखुनांथाव बाथ्रा आरोखि दा बेखिनिखाय जों दिनै समाजनिफ्राय जातीय संगठननिफ्राय जों बिसोरनि बे गोजोनखौ जों नागिरफैदों जाहाथे जोंनि बे सरकार बिभागीय प्रशासन बिभागफोरा जाहाथे बे दुष्कृतिखौ थाबैनो हमनानै उचित सास्ति होयो आरो बे न'खरनि गथ' गथायफोरनो जाहाथे सरकार थरमनिफ्राय संस्थान होयो बेखौ जों जातीय संगठननिफ्राय जों अनुरद खालायो जाहाथे जोंनि बिटिसि सरकार अतएव आसाम सरकारा जाहाथे बेखौ गोख्रों बेबस्था लायो बे जों संगठनिक तरफनिफ्राय जों बेखौ निबेदन खालायो आरो बे जानाया हरनि 10तायाव जादों 10ताल' जादों हरनि बिथोराव दा बेयाव बयबो उन्दुवाखै मानसिफोरा बिसि फिसायफोराबो उन्दुवाखै बिसि फिसायफोरा उन्दुनाय बै न'खरखौ माने फारसेथिंजे दर फेंथानो होलांदों बेनिफ्राय मा होनो लाइटखौबो खोमोरनानै होलांदों दा बेयावनो बिसोर फिसा फिसा उन्दुयो बे न'खराव दा बेयाव माबानानै बिसोरखौ गावथारनानै दोनलांदों आरोखि फिसाला दं आरो गाव बे बिनुधर राभा बे जाय गावथार जादों बे
दा बेयावनो दाइट माबा थैदों आरो फिसालानावबो मोनसे गुलि हाबदों माबायाव आफाङाव तो जैसा मैं जी घटना घटित ना फार दोस्ताय नांग कुछ तो कोना पुरी संग बका टी भाई आंग मंटेंग मनोई ना ओ आपसा नाय मन आंग तिनी फुयो मनिंग पुरेलनाय संगौ आमाय जिहेतु आमाय तवा आरो उनि सामजिक तवा ती अनगाय निंगा फसा सों मोनसेयो ती घटना बिगिं गाना साइटना ती अनक दुनो जे फाराय फार दोस्ता गानाय अगरक जी उखैतनगौ सामजिक द दसरा आमाय बुसनिं आरो इनां आवसन उखैतना बाटा ती आवसन उखैतनाय ती सामजिक बारंगा आमाय बारंगा गो माने नाका टटक नाबां नायनि नानि मते नाकाप टटकाय माने सोर गदंलत नते भाइरेटिया ओरै एनको आव थंसो बाङै एनक साराय तना गानां बटक्रा इ सारङाय इगन गाना घटना साइटना नां माराबो माने दुखुर बिषय माने साक्सा बुदा बसे मारा वन माने डाइरेक्ट माने खौलियो साइटना ती उसो उखुमाय आरो सा बन्थे बाराबो गकना बांनायना तिनि गकना बांनानै तिनि अमरा दुब्रि फांथिया ती निंगमन आंयन प्रशासन बा नां तिनि सरकार दने आं आसा दाफाङा जाते इ जे दुर्बृत्त जे नां माने सर गाना फैमो जे खौतना तिनि नां दुखिया साक्सा मारा एमरा साक्सा दनि मारा बादं जा बादं चा आरो तिनि साख्रिल मारा बादं चा तिनि एमरा साक्सा दुखिया मारा नां हाल कृषि खोमत्रि मसानि मारा ती वो anti gasetni sebai khutni sebai tini umharotobo tini jigin masai nang प्रशासन बिभागे आरा अटोटन थकासेमन लौनिका आरो ओसि सास्ते लावनिका इयो निंबान आशा गासै ता जाते इयो प्रशासना ठीक मत जाते टटन थकासेमन लौवा आयन गमानिं प्रयोजन साफाके निं एसडिओ बा डिसि दमन बानिं आलोचना गासैया आरो अनांगा बानिं प्रेसार लावसेया जाते इगिने गाना बार जाते साइचा इयन जाते लास्ट साया इंगमा आं आसा दाफाङा जाते प्रशासन दबान इ बिसनाय बा आरो नां तिनि पलिटिकल पार्टी मा दबान बहुत होइना आरो तिनि लगटेन तवा नांगे काजागो लोकल थानि ओसि बानतवा आरो एसपि एनटि बानतवा जाते अनक बान पेनमसा माने इ जे घटना सना घटना सबका जाते टटन थकास फार्स्ट माने आं इ नानि नि नानि मते तिनि आटां इ कुसदल संगे नि गाना मंगनिं माराप साइटनिया तिनि इयो सेकेन्ड गाना नाइटिया तिनि इनि गोबा नां खसामारा बंगाना खौमासना आनां इ कुसदल संगेन आरो तिनि आरो इ गाना माने लोकल गोसा लोकल बां निगना लोकल गुलि बां निगना आरके लोकल गुलि हिसाबै तिनि आरो तिनि इबाय नां मार साक्से आरो चिबु कुसदला कोनापुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360